खुलुमबाय आंनि मिथिंगा नार्जारि फुंबिलिनि गोजोन हामलायनाय बयनिसिमबो बड'लेण्ड निउसाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै जोंनि बिटिआर हालामाव थानाय गासै बर' रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव रादाब। जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा उदालगुरि जिल्लायाव मोनसे गोजोन बिथानि थाखाय रायजो राजाफोरजों सावरायमेल लादों, जेराव बिटिआरनि थिखादार
마타이 지세보나 레지던시리 지수와 बुंदों अ मावखोग्राफोर आरो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर नोंसोरो आंनियाव फै आङो नोंसोरखौ जिरायहोगोन
गोबां